हैंड एक और मिल जाएगी। हाँ यार अब नहीं थी तो पानी निकलवा कितनी औसम है। आग लगाए तूने तन में क्या करेंगे भल्लू बेचारा बेचारा बेचारा। हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल रामावारी एंड फेसबुक पेज भी रामावारी ही है, रामावारियानो आरोना। तो नोंथांमोना बे स्क्रिनाव नुबाय थानाय भाइरेल भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन, कमेन्ट खालायनांगोन आरोना। इउट्युबाव कमेन्ट खालायनांगोन आरो इउट्युबाव कमेन्ट खालायबासो नोंथांमोना मोनगोन आरोना। आरो बेजों लोगोसे शेयार खालायनांगोन, साबस्क्राइब खालायनांगोन आरो फेसबुक पेजाव नायबाबो साबस्क्राइब खालायनांगोन आरोना। फेसबुक पेजाव नोंथांमोना साबस्क्राइब खालायनो हागोन बा फल'बो खालायनो हागोन आरोना। नोंथांमोननि गोसो आरो साबस्क्राइब खालायबा आंनि थाखाय मोजां जायो आरोना। तो नोंथांमोना भाइरेल भिडिअखौ आं नोंथांमोननो लिंकखौ हरगोन, सिन्था खालामनाङा, कमेन्ट खालायबानो जाबाय आरो दै। आरो आं मा बुंदों, आदा आरो बाजैमोन साबधान जा आरो सिख्लाफोर नोंसोर दम गैया बुंदोंना, दा खोनासं आं मा बुंदों आरो। आदा आरो बाजैमोन तारमाने आं मोननाय आदा आरो बाजैमोनखौ आं नोंथांमोनसिम मोनसे बाथ्रा फोरमायहरनो नागिरो आरोना आंनि भिडिअनि गेजेरै। बे बाथ्रायानो जाबाय, जाय आदानाव साफा साफा बिबोनांफोर दङ, जाय आदानाव साफा साफा बिबोनांफोर दङ, बे बिबोनांफोरखौ जों बायदि जाम्बा बोरायनानै थानायफोरनो हरनांगौ आरोना। नङाबा जोंनो रावबो हरनाय नङा। जुदि नोंथांमोनानो जुदि फंबाय होननानै जुदि एसेबो अननाय खाननाय होआब्ला चढ़ा समझाओ इसे। होमबा जोंनो सोर हरगोन? रावबो हरनाय नङा। बेनिखायनो आं बुंदों आरोना, नङाबा आदामोन गाज्रि मोननो नाङा, बाजैखौ लाना खारगोन। बाजैखौ लाना खारगोन मुम्बाइ, बेंगलर, गोजान गोजानाव आरो नागिरना मोननाय नङा आरो। उनाव खिन्थु गाबनाङा, है साला सुवादा हिन्जावखौ लाना खारबायलै होनना बुंनाङा आरोना। बिनिखायनो बिबोनांफोरखौ दंबा नाम्बारफोरखौ होनानै जोंजों रायलायहो आरो जोंखौ मोजां मोजां थारमाने आं बायदिखै आरोना मोजां मोजां होननानै, जुमाय लोङा, बिराद थाखा फैसा दं, न' दं होननानै बेफोरबायदि बुंनानै बरायनानै जों बायदि सिंगेल जाम्बाफोरनो हरनांगौ आरो। नङाबा खिन्थु हिन्जावखौ लाना खारबा दुखु मोननो नाङा। आगोलनो बुंखाबाय आङो, आंना मालायनि बादि थगायनाय गैया, सिदा मानसि सिदा खोन्था। बिनिखायनो जायनाव बिबोनां साफा साफा दङ, माबा मोनसे थाबैनो राहा नागिरदो आरो। मानोना आजिखालिनि सेंग्राफोरा बांसिन बाजैखौसो फसायोनो। बाजै माने हाबा जानाय हिन्जावफोरखौसो फसायोनो आरोना। आंथ' बिदि नङा, थेवबो आं बिबोनांखौ नागिरदों आरो। आदामोन जायनाव दं आरोना, बिसोर सार जायनाव गैयाथ' गैया, गैयैखौ मालाय आं मा बुंनो हानो। आरो आं मा बुंबावदों, सिख्लाफोर नोंसोरनाव दम गैया, डाइरेक्ट लिरनानै बुंनो हायो आं, लिरनानै बुंनो नङा, लिरनानै होनो हायो आङो। नोंसोरना दम गैया। मा दम गैया खोनासं। फार्स्टनो आंखौ प्रप'ज खालायनानै, आंथ' एक्सेप्ट खालायखागोन, टेनसन लानाङा। आंखौ प्रप'ज खालायनानै आं एक्सेप्ट खालामबाथाय ओमफ्राय आंनो मा नांगौ, दामि मबाइल। फार्स्टआवनो दामि मबाइल, नोंजों भिडिअ कलिं रायलायनो आरोना, नायलायलायनो आरो माखौबा माने मोखांखौल' नायगोन आं दै। आं मालाय बादे भिडिअ बिहरनानै बै माखौबा नायग्रा बेफोर भिडिअ आंनाव मेरला दङ, आं बेफोरबायदि नायनो गोसो जाया, नाया आङो खालि मोखांखौल' नायगोन आरो। बेनिफ्राय बिनि उनाव आंनो होनांगोन दामि ड्रेस, जाहाथे लंपेन्ट गांसेनि दामा 15-20 हाजार जायो, जुथा जरासेनि दामा खमावबो 20-30 हाजार जानाय,
आरो मबाइलाथ' बारा दामिखौ नाङा 50-60 हाजारनिबाबो जागोन मबाइला मबाइला 50-60 हाजारनिबाबो जागोन ड्रेसा जेनेबा बारा बुंलाङो मबाइलानो जुदि 50-60 हाजारबा ड्रेसा जेनेबा लंपेन्टआव 5,000 जुथायाव 5,000 गस्लायाव जेनेबा 3-4 हाजार बेफोरबादिबाबो जागोन आरो एफाखौ आंबो लुबैया आंबो लबि नङा नों दुइ इंसि लोदै लाना मा एसे दुगा सिख्लाफोरखौ नों सोरफा खामनो बिग्रा ओमफ्राय बिनि उनाव फैगासिनो दङ जों सानैजों बेरायनो मालाबा हाग्राबारियाव बेरायनो थांनो सानैजों हाग्राबारियाव मा खालाय बे उननि खोन्था आरो बेरायनो थांनांगोन ना बेयाव बेरायनो थांनो थाखाय आंनो मोनसे इलेक्ट्रिक बाइक बायनानै होबानो जागोन आरो थिग दं इलेक्ट्रिक बाइकखौ नाङा पेट्रलनि बाइकखौ बायना होबाबो जागोन बारा नङा 3-4 लाखनि बाइकबाबो जागोन आं बारा लबि नङा आं बारा लबि नङा आंनो 3-4 लाखनि बाइकखौ बायना होबाबो जागोन आंनो ओमफ्राय बिनि उनाव हाबा जानांगोन ना हाबायावथ' बारा नाङा बारा खरस खालामनो लाब गैया 4-5 लाखबो जागोन हाबानि खरसा ओमफ्राय बे हाबानि 4-5 लाख खरसखौबो जाहाथे आंखौ प्रपज खालामनाय सिख्लाया जाहाथे होयो आरो ना माने दम दंबासो आरो दम गैयाबाथ' गैया आं डाइरेक्ट लिरनानै होखागोन राव सिख्लाफोरनाबो बिदि दम गैया होननानै आरो जुदि दम दंबा आं होननाय बायदिखौ खालाय आरो ना ओमफ्राय बिनो जाहैबाय उनाव जाबाय हाबानि खरस ओमफ्राय हाबानि उनाव जोंथ' थानांगोन ज'नो बेयाव मोनसे लाक्जारि मा होनो बेखौ लाक्जारि हाउस मोनसे बानायनांगोन आरो ना जों थानो थाखाय हाबानि उनाव जों सानैजों थानांगोन ना उन्दुनांगोन बेयाव ओंखामफोर संना जानांगोन उन्दुनांगोन मानसि दुमसि फैगोन आलासि दुलासि फैगोन ओमफ्राय बे आरोना बे लाक्जारि हाउस मोनसे बारा नाङा 60-70 लाखनि मोनसे न'बाबो जायो आरो ओमफ्राय आरो बेजों लोगोसे थाङै थुङै जों सानैजों बेरायनांगोन ना हाबा जानायनि उनाव अबा रेस्टुरेन्टआव थांनाय अबा पार्कआव थांनाय सोरबा आलासि जानो थांनाय बेरायनो थांनांगोन ना बिनि थाखाय थार गंसे बायना होबानो जागोन आरो आंनो सालायगोन आंनो सालायनो हाखायो थार गंसे बायना हो थारनि दामा बारा नङा 15-20 लाख गंसे थार गारि बायनानै होबाबो जागोन आरो ओमफ्राय आरो जों दि फेमिलिखौ मेनटेन खालायनांगोन बे फेमिलि मेनटेन खालायनायनि थाखाय फेमिलिखौ आंनो मेनटेन खालायगोन फेमिलि मेनटेन खालायनायनि थाखाय बारा नाङा आंनो मान्थलि 3-4 लाख होबाबो जागोन आरो थिग दं 3-4 लाख होबाबो मान्थलि 1-1.5 लाख होबाबो आं मेनटेन खालायनो हागोन सोरबा दं नामा जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदि सिख्ला दंबा कमेन्ट खालायजायो जुदि गैयाबा मिसा मिसि बखि हरनाङा आरो ना माबायदि बखिगोन नों हौवा नङा नामा नोंनाव बै फान्थावा नोंनाव गैया नामा होनना बुंगोन आरो ना आरो फान्थाव आंनाव दं सोरबा जुदि फ्रियै जुदि फान्थाव जानो गोसो जादोंबा आंनाव फै हाबा गैया खिन्थु आं फ्रियाव जागोन आं फ्रियाव नोंसोरनो फान्थावखौ जाहोगोन हाबा गैया खिन्थु नायना थां फान्थावा बेसेबां गिदिर माबायदि फान्थाव आरो फान्थाव थाबाल' दि दम देखायनांगौ बे खोन्था नङा दानि आजिखालि जुगाव हिन्जाव मानसिफोरना पावारा बारा जाबाय बेनिखायनो बैफोरबायदि दमाबो थानांगौ आरो ना जेरै हौवा मानसिफोरा हिन्जाव मानसिफोरनि थाखाय खालायनो हायो बेफोरबायदिनो हिन्जाव मानसिफ्राबो हौवा मानसिफोरनि थाखाय खालायनो हानाय दम थानांगोन आरो सोरनाबा बिदि दम दं नामा कमेन्ट खालाय आं राजि सिन्था खालामनो नाङा थ' होमबा लोगोफोर गोबां खोथा बुंबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा शेयार खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे कमेन्ट खालायहरनो बावनाङा आरो ओमफ्राय कमेन्टनि गेजेरजों भाइरेल भिडिअखौ मोनगोन आरो